खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी दिनैनि समाव रायजो नाङैनो इभिक्सन सोलिगासिनो दङ थाद'नाय गैयै आरो रायजोनि बे थाद'नाय गैयै जा इभिक्सन रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जा खोथा होनाय आरो बे खोथा होनाय बायदिनो थाद'नाय गैयै आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय माखासे मानि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामदों आरो बेनि गेजेरावनो जोंनि बिटिसि ओनसोलावबो इभिक्सन जानांगौ होननानै गोबां रायजो राजाफोरा दाबि खालामदों लुबैदों आरो हास्थायदों आरो बेनि गेजेराव बे समाव बिपिएफनि एमसिएलए खाम्फा बरगयारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांनि बुंनाया साफ्रोमबो रायजो राजा आरो इयुन जेनेरेशनखौ गिखां होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायदों जे खाम्फा बरगयारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनि सिगां जाय बिथांमोना बिटिसिआव दं बिथांमोनानो थागिबि अब्ला खाम्फा बरगयारि बिथांनि बुंनायाव जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ दखल खालामना थानाय हाखौ जों रैखाथि होनो हागोन ना रोजा रोजा रिजार्भ फरेस्टफोराव बर'नि अनगायै अबर' सुबुंफोरा दखल खालामनानै दङ बिथांमोनखौ जों होस्रांनो हागोन ना थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसि ओनसोलाव माबे हारिया माइनरिटि जानो थांगासिनो दं माबे हारिया बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटि जानो थांगासिनो दं बेखौ जों बुङाब्लाबो जायोसै दिनैनि समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा मा फोरमायगोन जेराव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि गोबां हा बिफानखौ लानानै गोबां नारसिनदों जे थाबैनो बिटिसि ओनसोलाव 3,50,000निबो बांसिन जा ट्राइबेल बेलेन्स ब्लक पिजिआर भिजिआरजों लोगोसे फरेस्ट रिजार्भ हाफोराव जाबायदि दखल खालामना दं बिथांमोनखौ जेरैखि जाया इभिक्सन खालामनांगौ होननानै दाबि खालामदों नाथाय बेनि गेजेराव खाम्फा बरगयारि बिथांनि बेफोरबायदि बुंनाय बाथ्राया बेसेबां जुक्ति गोनां होननानै रायजो राजाफोरा सानो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव खाम्फा बरगयारि बिथांनि जा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनि सिगां जाय बिथांमोना बिटिसिआव दं बिथांमोनानो थागिबि अब्ला बिथांमोनखौ इभिक्सन खालामगोन ना खामा जाय बिथांमोना ट्राइबेल नङा अना ट्राइबेलफ्रा ट्राइबेल बेलेन्स ब्लकफ्राव जिरायना थानायफोरखौ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनि सिगां थाफैनाय बिथांमोना जुदि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव दङब्ला बिथांमोनखौ इभिक्सन खालामनाङा नामा मा फोरमायगोन बे समाव खाम्फा बरगयारि बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनाय एबा बेबायदि जुक्तिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहर বিটিসি চুক্তিত লিখা আছে এইটো আমি বড়োসকলে কোৱা নাই আমি স্বাক্ষৰকাৰী বিএলটি নেতা আছে আমি লিখি লোৱা নাই আমি লিখি দিয়া নাই এইটো আসাম চৰকাৰে লিখিছে ভাৰত চৰকাৰে লিখিছে তে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকলে আছে ইয়াৰ জাতি ধৰ্ম উল্লেখ কৰা নাই যিসকলে আছে বুলি কৈছে ইয়াত মুছলিম থাকিব পাৰে বঙালী থাকিব পাৰে বড়ো থাকিব পাৰে নেপালী ৰাজবংশী গাৰো ৰাভা সূত্ৰধৰ সব জাতি গোষ্ঠী থাকিব আদিবাসী গতিকে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে তেখেতসকলে বিটিসি বাকী বুলি কৈছে বহিৰাগত বুলি কোৱা নাই তেখেতসকলে বিটিসি বাকী মানে ভাৰতীয় নাগৰিক হয় না নহয় বিটিসি বাকীয়ে ভাৰতীয় নাগৰিক হয় না নহয় গতিকে সেই লাইটতহে আমি বিটিসিয়ে কাম কৰি আছো আপোনালোকৰ দলীয় নেতা এটা বিতৰ্কৰ সৃষ্টি হৈছে তেতিয়াহ'লে আপোনালোকৰ দলীয় নেতাই বিটিসি চুক্তি 2003 চনত হৈছিল সেয়া নামানে নেকি যিয়ে নাজানে যিয়ে মানে এই চুক্তিৰ স্পিৰিট দি কাম কৰিব বিচৰা নাই তেখেতসকলে বিভিন্ন ধৰণৰ কথা ক'ব আৰু যিয়ে বিটিসি চুক্তি ভাল নোপোৱা মানুহবিলাকতো আছে না আগৰে পৰা তেনেকুৱা এজেঞ্চি তেনেকুৱা ব্যক্তিবিলাকে আমাৰ সমাজত বিভিন্ন ধৰণৰ মানে উচতনি দি পেলাই নিজৰ মাজত দ্বন্দ্ব যেন হয় কনট্ৰাডিকশ্যন যেন হয় কাজিয়া যেন হয় এইবিলাকক কৰি আহিছে